Hai लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायबाय आसा खालामो मोजां दङ आंबो मोजाङै दङ ओमफ्राय नै एसे भिडिअ लानोसै ना ओंखारबोलायबाय आरो मैया खर' लोमनानै नै सिन्दुर थुवाखैमोन आङो मोनानासो खर' लोमनाय जाखादों माबा दाख्लै सिबुर जाथि फुजानिफ्रायनो आङो गगा मोनहां जागासिनो दं आरो मैया खर' लोबबावबा गगायाथ' मोनखासिगोन फाक्का ओमफ्राय लोगोफोर आङो मैया मानसिफोरनि बारियाव गय हानखोन्दाखौ खनहैबावदों आरो ओमफ्राय एसे बुरजायानो मोनबोदों बेखौनो दा दानखावनो नागिरदों आङो ओमफ्राय माबा मावजिया गावसोर खामानि मावनायाव नालेंखर थाइसे लाबोदों आरो ओमफ्राय बे नालेंखर थाइसेखौ गावहा दहाय फुङाव दाननानै गालांबाय आङो बेखौ माबानानै मा होनो फिसा फिसा हानानै फोरान गय जानो होदों ओंखायनो आं दा बेखौ मावनो नागिरदों बेनि थाखायनो एसे भिडिअ लानोसै फैलायबाय आङो ओरैनो थास्लायस्लाय खामानिया खस्थ' नङा नालाय ओरैनो जिरायनानै लानाय नालाय ओंखायनो भिडिअ लाफाबाय थानोसै आरो आं खामानिया खस्थ' दस्रा खारलाय बालायबाथ' भिडिअ लानो हानांगौमोन ओमफ्राय नै गया नै लोगोफोर आं संग्रायाव दोनबा नै संग्रायसे सान्द्रिसे जादों आरो ओमफ्राय सान्द्रिसेखौ नै मनायाव दोनबाय आङो नै बे मना फिसाजों मनानै आरो गासै ओमफ्राय संग्रायाव सान्द्रियाव लखबा संग्रायसे सान्द्रिसे जायो आरो नै संग्रायसे मना फिसाजों मनानै आरो लोगोफोर खावनायानो खावनाय नङा अ सरि खावनाय नङा बांगालफोर हाननानै खनखांनायखौ खनखोन्दाखौ खनहैनाय आरो ओमफ्राय नै फाथैबो बिराद गय दङ नालाय ओंखायनो गय खाबारि नालाय आङो फाथैयाबो नै नोगोद दंखायो दिनै न'आनो जायगायानो थोआहाय नै गासिमोन लोगोफोर नै बैथिं ओरै आलु दोनो ओरै टेबोल गंसे ओरै माबा सियारखौ खावसे सरि रायलायनाय जालायसै सियारखौ खावसे सोनानै दोनो आरो आं ओरै बाहेरायाव लिरलाला जायोना सिग्राब माने खामसालिया गुगार नङा ओमफ्राय ओरै मामिनि सियार फिसा नै ओरै मामिनि लेखा फरायग्रा टेबोल फिसा आरो नैबे सियार फिसायाव जिरायनानै फरायो मामिया आरो ओरै आलना ओरै बिसिना न'आनो थोआ आंनो जुमायबो मोनखांबाय आं नै अमा आदार हैखांबाय ओमफ्राय अमा आदारा एसेल'मोन नालाय जुमायखौनो संबाय आङो जौखौनो मावबाय आङो जौआनो नांथाराखै दासान्दि मावनांगौआलाय दंमोन थाइनै बोरै नालेंखरा नै लोगोफोर गावहा दानखाना गालांबाय नै नालेंखरा खिलिबायमोन अन्थाव बाथावनो गाजा बेरलायलायनाय गिदिर गाजा दंमोन दहाय ओमफ्राय नै नैबे दाख्लै फुजानि आग्लायनाय नै बे मोननैखौ आङो जिनसै आरो नै जिनसां सिखायाबो उखुमानि थालाबायोहाय जोंना नै एसे रथ' हानोसै नामा एसे रथ' आखाइ बगद फाइनालि हाखांजोब्बाय जोंहा बुरजायानो जाबाय नो नालेंखर थाइसे खावसे हाखांजोब्बाय मामि नों मावदों ना खामानिखौ हा आयौ मा गोसोखांहोबाय आयौ गैया आयौ आयौ फोरानो जेबा डाइरेक्ट सिङावसो थिखोनो मोननांगौमोन
मैगंफोरानो थां दसेनो साया नाङोलै बाहाय दोनहासिबा सिबा बैखौ मैगं रज'यैखाय बारिया लांदां जाना दं नै नामा मामि जोंना ओमफ्राय माबाखौ दरखौ आयौ हाबाब दर फांनाया बिदि आयौ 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 आखाइ खेबगोन दे जाबाय होदो मावखांजोब्बाय नै लोगोफोर भिडिअ लालायबाय थायासै आं मेंबाय जिरायबाय थाबा सिंस्रि सायो आरो बैफोरा मैगंखौ जिरायहाबाय थाबा सिंस्रि सायो बोरैबा मोनोना आयदै ओमफ्राय नै मोनसे खोथा लोगोफोर आं दि स्कुलाव मैया फिसाखौ दोनलांनायाव भिडिअ लादोंमोन ना ओमफ्राय बे भिडिअ लानायखौनो सोरबा दाय जालायबायनो ओंखायनो भिडिअखौ दाननानै होबाय आङो भिडिअ दावराव दावसि जानानै लाब गैया साननानै सिरि सिरि भिडिअखौ दाननानै होबाय आं भिडिअखौ दानफैनो थिनबाय नालाय सोरथो मानसिया ओमफ्राय दानबाय आङो ओंखायनो फिसा इउटुबार जानानै ओंखायनो रावखौ भिडिअ बानायनो मोना दाहां सोरबा सासे आं भिडिअ बानायनाय समाव आंजों नुजाफैबाबो दाय जायो दाहां एबारनिफ्राय रावखौ भिडिअ बानायला लोगोफोरा आंखौनो आं देखायबाय थानोसै आरो ओमफ्राय नै आङो मा खालायदों ओंखाम जानोसै आरो दा नै फिसाजोनि मोदोमा ओरैबायदि दाउखुमै दङ जोंनाव फिसाजोनि मोदोमा गाराय जाजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय नै बे लेनिकेलखौ फुनना होगासिनो दं फिसाजोनि लोगोफोर बे मान गानायसो बे मुलिया माबाया मुलि बायदि मुलियानो होनजाबाय नोंथां जायखिजाया क्रिम बायदि आरो ओमफ्राय बेखौनो फुनदों उफाय गैयिनि बिमा फिसा बैग्रि हानो नागिरदों जों लोगोफोर फैदो आइ सना बैग्रियानो सिरि जोब्बाय एबाराव बैग्रिखौनो फोराननाय जायासै एसेल' फोरानना दाख्लैनिखौ हाननानै ओमफ्राय दा नै अमाबो आदार होखांबाय आं भिडिअ लालायबाय थायासै अमा फिसायाथ' फांखा जोब्बायसो नालाय दहाय फुङाव आदारसो मोनजादों आदारखौनो जुमायखौनो संनानै होबाय आं दा ओमफ्राय दा खावसे होबावफिनसै बैग्रिया नै अयथासार बार बारो नालाय बारजों सिरिनाय दं नै गोमोन गोमोन बेखौ खननो नागिरदों बिमा फिसा आरो बुस्रिदेरबावसै एसे नुवाखै माबायदि जारौ जारौ सिरिना थायो नै हर सना दे मनाया फुवारदो मा दे गाखौनो रोङा नै बावबो मोनसे दंबावो गोमोनथार नै मा नै बैग्रि जाम्बा लोगोफोर रोंगासिनो दं नै फिसाजों नै बिथिंबो नै बिराद सिरिना दं जों खनगोरसै नै थफाफा थफिफि गोमोन गोमोननो